खुलुमबाय लोगोफोर आंनि रश्मिरेखा ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर जोंहा बिश्वकर्मानि फुजा न'आवनो ओरैनो फिसा बानायनो नागिरदों, ओमफ्राय बिनिनो भिडिअ गोसोखांनानै दिनै भिडिअखौनो खालामसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय, जाहाथे उनाव बेफोरो गासैबो आंनि थाखाय नेरसोन महरै थालांजोबो। थादो बिदिबा स्टार्ट खालामसै बेयावनो भिडिअखौ लोगोफोर नायलांबाय थादो। आंनि भिडिअखौ आरो मोजां नुयोबा प्लिज लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम लोगोफोर। जोंहानि बिश्वकर्मा फुजा होनाया माबायदि जादों, नैथिंजाय बुट प्रसाद सब लगायजोब्बाय आरो ओइथिंजायबो फुजानि थाखाय रेडि खालामनानै दोनखादों। नोंथांमोना नायलांनो हागोन जोंहानि फुजा होनाय। नै आं दहाय फुङावनो बाथिबो लगायखांबाय। नै लोगोफोर जोंहानि राजाया, ओमफ्राय आङो जेथिं केमेराखौ फिदिङो बिथिंजायनो फाव खालामबाय थायो, ओमफ्राय खुगाखौबो नायलाय माबायदि खालामबाय थायो, दलर होनबाबो थाया, नायलाय माबायदि जाखाबाय थायो। नै सानैबो बिबौ फिसौ सानैजों खालामबाय थादों। आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।